दिनैनि दिना जाहैबाय नैजिथामथि बड'लेण्ड डे। जोङो सिगाङावनो बै सेक्रेटारियेट बिल्डिं खाथियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बिबार बावनानै फैबाय। बिनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जिथु सिमेट्रि बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं। एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बिनि उनाव दंबावो राजहुवा मिटिं। बेखिनियानो मथथे दिनैनि जिथु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बेयो जोंनि बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बियो जोंनि जारिमिनारि, अकल बिटिसि नङा गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन। बेखौ रावबो बावनो हाया। पार्टिजों खोथा गैया। बे सब समय थाबाय थागोन आरो बेयो कनस्टिटिउसनेल आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे सुक्ति। बे हिसाबै बियो थालांबाय थागोन। बेखौ पार्टि हिसाबै रावबो लानो नाङा आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो। जायखिजाया बिटिसि बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोनदों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै, स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ। जों बुंलायनाङा आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बिनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै। दिनैनि दिना जाहैबाय नैजिथामथि बड'लेण्ड डे। जोङो सिगाङावनो बै सेक्रेटारियेट बिल्डिं खाथियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बिबार बावनानै फैबाय। बिनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जिथु सिमेट्रि बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं। एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बिनि उनाव दंबावो राजहुवा मिटिं। बेखिनियानो मथथे दिनैनि जिथु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बेयो जोंनि बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बियो जोंनि जारिमिनारि, अकल बिटिसि नङा गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन। बेखौ रावबो बावनो हाया। पार्टिजों खोथा गैया। बे सब समय थाबाय थागोन आरो बेयो कनस्टिटिउसनेल आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे सुक्ति। बे हिसाबै बियो थालांबाय थागोन। बेखौ पार्टि हिसाबै रावबो लानो नाङा आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो। जायखिजाया बिटिसि बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोनदों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै, स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ। जों बुंलायनाङा आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बिनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै। दिनैनि दिना जाहैबाय नैजिथामथि बड'लेण्ड डे। जोङो सिगाङावनो बै सेक्रेटारियेट बिल्डिं खाथियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बिबार बावनानै फैबाय। बिनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जिथु सिमेट्रि बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं। एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बिनि उनाव दंबावो राजहुवा मिटिं। बेखिनियानो मथथे दिनैनि जिथु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बेयो जोंनि बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बियो जोंनि जारिमिनारि, अकल बिटिसि नङा गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन। बेखौ रावबो बावनो हाया। पार्टिजों खोथा गैया। बे सब समय थाबाय थागोन
आरो बेयो कनस्टिटिउसनेल आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे सुक्ति बे हिसाबै बियो थालांबाय थागोन बेखौ पार्टी हिसाबै रावबो लानो नाङा आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो जायखिजाया बिटिसि बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोनदों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जन'गोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै स्कुल कलेजनिफ्राय आराम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आराम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जन'गोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ जों बुंलायनाङा आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बेनिफ्राय साबसिन